उत्तर कलाबारि गांव पन्चायतनिफ्राय नासोरबारि 2 नं नासोरबारि आरो माइनावपुर 6 नं वार्डनिफ्राय आं सासे वार्ड मेम्बार हिसाबै बाव गसंदों। दा बेबायदि गसंनाय हिसाबै आंजों इसोरनि अननायाव दिनैसिम माने रावबो कन्टेस्ट गैया हिसाबै आं दा उइनाराव थांनाय हिसाबै दा आरो जनसाधारनफ्रा आंखौ सोंदों दा नोंथाङा उइनाराव थांनाय हिसाबै दा भबिष्यतआव मा मावनायनि थांखि दं बेखौ सोंनायलाय दा आंनि थांखिया बेनो गिबियाव जोंहा माखासे सिगांनि माने खामानि माखासे मावनाय आद्रा थालांदों आरो माखासे हाबाफारि दं जोंहा मावनो लाखानाय जों माखासे एक्सन प्लेनाव सोना दोनखानाय दङ। दा जों बेफोरबायदियै जेरैबायदि जोङो माने एक्सन प्लेनाव सोना दोनखानाय दङ माखासे जों थांखि लानाय दंखायो खामानि मावनो बेफोरबायदिखौ जों लासै मावलांनो थाखाय आखायाव लादों। रायजोनि उन्नयननि थाखाय डेभेलपनि थाखाय आरो मोनफा फिसा जेरै पन्चायतनिफ्राय माखासे स्किम फैयो बेफोरखौ जों जाहाथे माने गोरिब गुन्द्राफोरनो जि हायो बेखौनो जों माने लाबोनानै होफैनाय जोंनि दायथ'आ बेसो। आरो बिनिफ्राय हायोब्ला लामा सामा दालां कालभार आरो दा नै न'नि जिअ टेकिं खालामनाय बेफोरखौ जों न' नायनानै सोरबा मोनथारि थालांदों नामा साफ्रोमबो सोरबा थालांनाय मानसिफोरनो जों होनो थाखाय माने जों नैबे माने पलिटिकेलि थ्रुदिसो फैयो नालाय बेखायनो जों बेखौ दा गेलेनाय जादों आरो दा रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानोदि दा मथा-मथि जोंनिया बाव बिजेपि एजेपि कंग्रेस गेलेनायनि परिबेख गैला दा जों खौसे जाजोब्बाय बयबो फैनानै जों मथा-मथि बिजेपियावनो होजोबनांगौ आरो जों जिबायदि नुदों दा माने जोंनि बिर'धिया गैखाला बेवहाय दा बिर'धि गैया बेनो फोरमानदि जोंनि नैबे 6 नं वार्डआनो फोरमान बेयाव आंजों जे रावबो कन्टेस्ट गैया बेनो फोरमान माने बेनिखायनो आं रायजोफोरखौ सानो दा रायजोफ्रा जेनेबा बेले-बेजे सानालासेनो बयबो फैनानै जेनेबा खौसे जानानै उन्नयननि थाखाय उन्नयननि सार्थआव जों खौसे जानानै बयबो नैबे बिजेपिनि सिम्बलावनो आंनाथ' उइनार जाखाबाय हिसाबै जोंना जेने जेपिसि दङ जोंनि माने 12 नं कलाबारि जेपिसिनि माबानाया जोंना निथुल हाजरिका दं आरो लोगोसे जोंनि 71 नं जिपिनिफ्राय गांव पन्चायत उत्तर कलाबारि गांव पन्चायतनिफ्राय जोंना एपि हिसाबै जोंना सासे जोंनि खास लोगो दङ बिथांनि मुङा जाहैबाय बद्रेश्वर पेगु बिथांनि थाखायनो जों दा नैबाव मिटिंबो सोलिगासिनो दं बिथाङा जोंनाव माने भट बिनो फैदों दा से रोखोमै बिथांनाबो कन्टेस्ट दंब्लाबो गैया होनजायो आरो बिथांनियाबो खम माने भटखौनो मोनखाया कंग्रेसआ गैया हिसाबै माने जोङो बेखौ रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों जिहेथु जोंना नैबे लास्ट जोबथा सुबिदा जों बेखौबादि जों बन्सित थानाङा आरो जों लानांगौसो दा जोंनाव उनावहाय माने जोङो बेवहाय जोंनि सानदों बेवहाय जोङो जोंनि बर'फोरा उननि माबा समफोराव जों जिहेथु जों बेवहाय थाखालानो जेथिया जोंहा मोनसे सुबिदा फैगासिनो दं जायखौ जों बिटिआर होनना बुङो दा बिटिआराव जोङो लासैनो थांखागोन जेथिया जों बेवहाय जों कंग्रेस बिजेपि गेलेस्लायस्लाय जों बिटिआराव थांखागोन जितु बेनिखायनो जोङो दा बे जों लास्ट जोबथा सुबिदाखौ जों मोनदों जेथिया बेनिखायनो बे जोबथा सुबिदाखौ जों सरकारनिफ्राय आदाय बोरैबा खालामना लानांगौ बेखौ जों सेस्था खालामनानै जों खौसे जानानै जों दिनै बिजेपियावनो भट होनानै जोंनि दिनै निथुल हाजरिका आरो नैबे बद्रेश्वर पेगुखौ देरहा होनानै आंथ' देरहाखाबाय नालाय जाहाथे जोंखौ उन्नयननि खामानिखौ मावनो थाखाय जोंखौ जाहाथे सुबिदा होयो बेखौनो आं रायजो राजाफोरनि सिगाङाव खावलायनाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्ट'रि आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरि फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम
एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।